दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसेला जुथुमा बे बड'फा फोथाराव जिथु जादोंमोन दा बेवहाय माने आसामनि चिफ मिनिस्टार फैदों माने इउनियन हम मिनिस्टार फैदों दा बे प्रग्रामाव बिथांखौ डायासआव थिखोआबालानो दिनैहाय माने गाहायाव माने पेन्डेलावसो बिथाङा जिरायनांदों दा बिनिफ्राय बुजियो दिनै खाम्फा बरगयारी बिथाङा दिनैहाय बे इउपिपिएल दोलोआव हाबनानै गावनि मान मर्यादा जेबो गैला जाय मानसिया बिपिएफ दोलोआव थानानै दिनै माने नेक्स्ट हाग्रामा जुदि हाग्रामा सारा 1 नाम्बाराव दंबा 2 नाम्बाराव दिनै खाम्फा बरगयारीयानोमोन नाथाय बे जिथुनाखि लिडारनि मर्यादा बेखौ दिनै बिथाङा मोनहैयाखिसै बिनिफ्राय बुजियो बिथाङा दिनै सेवहैबाय इउपिपिएलआव थांनानै बिथाङा भबिष्यत जेबो गैला भबिष्यत राजनितिक जेबो गैला बिथाङा जों खोनानायाव टिकेटबो मोनला दा बिथांखौ दिनैसिमबो इउपिपिएल दोलोआव बिबानबो होआखै दा बिनिफ्राय बुजियो दिनै माने प्रमद बर' बिथांखौ सनमान होआखिसै लोगोसे दिनै खाम्फा बरगयारीयाबो गावनि जिथु मान मर्यादा बेखौ दिनै मोननो हायाखिसै बेनिफ्राय बुजिनो हायो जे दिनैहाय माने इउपिपिएलआ लिडारफोरखौ सनमान होनो रोङा आरो बेबादि राजनितिक दोलोआव थानानै जोंनि खुनु बर' जाथिनि नेता बा गुबुन जाथिनि नेताफ्रा जेबो जौगालांनो हानाय नङा बेक्तिगत बा रायजोनि थाखाय खामानि मावहैनो हानाय नङा बेनिखायनो जोंनि गासिबो नेताफोरखौ आं खावलायो जायफ्रा माने इउपिपिएलआव थांदों दाबो सम दं फैफिननानै बिपिएफआव थानानै खामानि मावफिनना रायजोखौ सेवा खालामनो थाखाय बेबादि गुबुन राजनितिक दोलोआव दिनै थांनानै गावखौ फेसेवस्लायस्लाय गावनि आगुनि गाव जेखौ जोनोम होदोंमोन बेवहायनो फैफिननानै दिनै टिकेट लाफैनानै बिथाङा दिनै इलेक्सन गेलेनायनिबो खाबु दङ दिनैहाय दा आं खावलायगोन जाहाथे खाम्फा मानाव गेदेर बिथाङा जाहाथे बिदि फेसेवजाया इउपिपिएलआव थादोंबा मोजां पजिसन बिनानै लाथों टिकेटबो बिनानै लाथों जाहाथे बिथाङा गोदाव सोराव जाया आं बेखौ खावलायगोन।